गिबियाव दङ बलेन बेगें नार्जारि बुंथिगिरि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद सार बिथांखौ आङो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय। जोंहा सासे बिजिरगिरि दंबावो अनिल बसुमतारी लोगो नेहाथारि बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम सार बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। सासेबाव बिजिरगिरि जोङो मोननो हादों बिथाङानो जाबाय सबिन चन्द्र रामसियारि आफादगिरि लाइमोन आफाद बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम सार बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समाव जोंजों बाहागो लाफानो हादों बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सार मतिलाल स्वर्गियारि आं बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समाव जोंजोंनो दंबावो नैबे मेदागाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सार बिरेन स्वर्गियारि आं बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय। आङो दिनैनि जि बादायलायनायनि नेमखान्थि बे नेमखान्थिखौ बिजिरगिरि सारमोनखौ आङो जायखिया सासे फोरमायना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। अहम ओं ह्रीं ह्रीं फुत्से ओं ह्रीं ह्रीं फुत्से ओं ह्रीं ह्रीं फुत्से दहा गिबि गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। मेदागाद बियाबनि दिनै रुफाथि मायथाइ फालिथायनि नैथि सान बे नैथि साननि ब्रैथि हाबाफारि बाथौ आर'ज आरो हाबा मेथाइ बादायज्लायनाय बे बादायज्लायनायखौ बिजिरनो थाखाय जोंखौ बिजिरगिरि महरै हांख्रायनानै लाबोदों। दा बेनि थाखाय जोङो मेदागाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासै मावथि नोंथांमोन आरो दिनैनि बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि खुंफुं आफादनि थामहिनबा रायदाव आफादनि मानगोनां बिबानगिरिमोन आरो दिनैनि बे आर'ज बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय फैनाय मेदागाद बियाबनि बेंखनाव थानाय गुबुन गुबुन गामिनि माइनाव आर'ज हानजा आर'ज बादायगिरि नोंथांमोन दिनैनि बे आर'ज बादायज्लायनायखौ जोङो जागायनो थाखाय आखायाव लाबाय। बेनि आगोलावनो बादायज्लायनायनि खायसे नेमखान्थिखौ बुंनो खावलायनाय लेखा आं जोबोद सुंद'यै बुंनो थाखाय आखायाव लादों। बादायज्लायनाय होनोब्ला मोनसे नेमखान्थिनि गेजेरजों जों थांनांगौ जायो। दा बेजों लोगोसे आं फंनैसो खायसे दिनै आं जायखौ बुंगोन बे बाथ्राखौ दिनैनि बे समाव मावफुंनो हायाब्लाबो उनफोराव मावफुंनो थाखाय खावलायगोन। दा गिबियावनो आङो बादायनायनि खान्थिखौ एसे बुंग्रोनो सानदों। जोङो बादायनायाव बाहागोहै जोङो नाम्बारखौ होनाय जागोन। थारैनो जोङो दा नाम्बारखौ जोङो लिरबोनो हायाखैमोन अब्लाबो बेबायदि माबायदि जागोन बेखौ फोरमायखानाय आङो।
दा जोङो जागायनाय थागोन जागायनायाव जोङो सिरिबाङै जिरायफैनाय बेखौ जोङो नायगोन सिरिबांखौ जोंनो जिहेथु गोनांथि ओंखायनो सिरिबाङै बेसे जिरायनो हादों जिरायनायाव एसे एला कनसिडारा थागोन नाथाय जोङो मेथाइखौ जागायनायाव बेसां सांग्रांथियै जागायनो हादों बेखौ जों नायनाय जागोन बेवहाय 5 नाम्बार होनाय जागोन बेनि उनाव जोङो गोबांखौ लाया ओरैनो जोंहा बाथौ आर'ज हानजा हिसाबै गान जोमनि एबा इउनिफर्मनि बाथ्राया जा बाथौ थानदैयाव दंखायो बे लेखा बयबो फल' खालामगोन होननानै सानदों ओंखायनो जोङो गान जोमखौ बाहागोआव लायाखैब्लाबो जुदि एसे इनडिसिप्लिन नुयोब्ला हयथ' इयाव बबेबा खथायाव बिनि माबाया एसे माबा थागोन जेनेबा जोङो बिबुंथि होननाय मोनसे लास्टआव थायो बे बिबुंथियाव लिरजागोन आरो माब्लाबा जुदि रोजाबनाया समान जाना समान नाम्बार मोनोब्ला हयथ' बे बिबुंथिखौ नायनानै बेखौ जोङो थिरांथाखौ लानाय जागोन बेनिखायनो बिबुंथियाव थाहैगोन बे जाबाय बेनि उनाव जोंहा देंखो एबा गारां देंखो आरो गारां देंखो होनोबा जोङो बै देंखो गोलाव गुसुं बोनाय सोरबा सायाव बोनाय सिङाव बोनाय बेखौ बुङा बेखौ जोङो लानोबो हानाय नङा मानो होनोब्ला बे देंखोफ्रा एसे एला जायगा लाना जायगा जायो आरो खायसे जाय फोरोंफायो बेहा गावहा खायसे एखुथा आखु थायो बेबायदि आखुआ थारमाने बेरखाङो फोरोंनाय समाव सोलोंहोनाय समाव बियो बेरखांनानै माब्लाबा एसे एला माबाया जायो आरो निसबिसा जायो एसे एला गोरोबलायनाय जायो आरो बेखौ नायनाय नङा नाथाय माबाखौ नायगोन बे देंखो होननायाव जे जोंहा स्केलनि बाथ्रा थायो दोरोङारि मेथाइ हिसाबै जोङो स्केल होनबा जोंनिया स्केलखौ मख'आबाबो जायो खिन्थु खोनासंथावथाव जानांबायना बे बेलायाव जा स्केलनि बाथ्राया फैयो आरो दा स्केलफोरा जुदि सासेनिया स्केला बेलेग सासेनिया बेलेग ओरैबा खोनासंनायाव एसे उसुबिदा मोनखायो दा बेयाव थुलमुलै जों देंखो होनना बुङोब्ला बेयाव खोनासंनायाव एसे उसुबिदा जाखागोन बा खोनासंथावै जाखागोन गोदैया फैखानाय नङा अब्ला बेवहाय नाम्बारा एसेबाबो दानजाखागोन बेबायदि जों देंखोनि मोनसे खथा लाखिदों बेवहाय 10 नाम्बार लाखिनाय जागोन 10 नाम्बार बेनिफ्राय जोङो दहाय आङो बेयाव बोसोरावबो बुंदों जों जा आर'जखौ रोजाबगोन बिनि बाथ्राफोरा बियो थारैनो मोन्थोर बे मोन्थोरखौनो जोङो बै दासि देंखो होदों जाय देंखोजों जोङो इसोरखौ मोनहांसंनो हायो बे देंखोजों बे आर'जखौ रोजाबनाय जागोन नङाबा बे देंखोजों रोजाबनाय जायोब्ला देंखो होना जेब्ला रोजाबबाय बियो मेथाइ जाहैबाय मेथाइ होनजाबाय जेब्ला मेथाइ होनजागोन बेयाव दामनाय देनाय थायोब्ला बेयाव अंक थायो दामनाय देनायनि सानखान्थि थायो बे दामनाय देनायनि सानखान्थि एबा अंक बेखौ जोङो ताल आरो लय होनना बुंदों आथिखालाव बर'आव देहेक आरो लायलो होननानै बुङो जायखिजाया देहेकआवनो रोजाबा मानो बेयो देहेकनि धौ बायदियै थांनांगोन आरो लायलो होननाया जाबाय खारथाय तालजों लयजों देहेकजों लायलोजों सोमोन्दो दोङो फैसा गरसेनि बे बिखुं आरो बे फारसे बिखुं होननाय बायदि बेबायदि दा जों ताल एबा देहेकआ जाबाय मोनसे जखाजों खारबाय थागोन बेयावनो जुदि रोजाबनाया बारस'ना रोजाबोबा थालाङोबा बेखौ ताल दाननाय होनना बुङो देहेक दानलांनाय होनना बुङो अब्लानिया बेयाव नाम्बारा एसे माबा मोनसे खालामजाबायसै नङा होमबा बे लायलो होननाया लय होननाया बेबो खारथायानो दा जेसां गोसा खारदो बिनिख्रुइ थब फोजोबनोसै होननानै जुदि गोसासिन खारोब्ला बेयो मेथाइ होननायाव जायालाय अब्ला बेखौ मा होनगोन लया एबा लायलोआ बारायलांदोलै एबा
लासै जालाङोबा लाइलोआ खमिलांदों ओरै होननानै बेयावबो माबा मोनसे जाहैनोसै लायो दा बेनिखायनो देहेक आरो लाइलो एबा ताल एबा लयाव बे नाम्बारा जागोन 5 नाम्बार आरो समफागनि बाथ्रा फैदों मेथाइ होननाय लोगो लोगोनो मेथाइनि अंकआव मेथाइनि मोन्थोराव सम आरो फाग होननाय थायो समा जाबाय मेथाइनि जर होनाय बाहागो बे जर होनाय बाहागोआव दामजुनि दामनायनि जर होनाय बे माबाजों मिलायनांगौ थारमाने अब्लासो बेखौ समनिया समाव गोग्लैदो फागनिया फागाव गोग्लैदो दाथ' सम फागखौथ' बयबो मिथिया नङा होमबा सम फागखौ बयबो मिथिया आरो बेखौ जों दानिफ्राय नायगोन खायसेफोरा बुङो दै खायसेफोरा बुङो मा बुङो आर'जआव जेबो सम फागनि बाथ्रा थाया होनना बुङो ओरैनोबाबो आर'ज जायो बयबो नंगौ सम फाग गैयाबाबो आर'ज जायो नाथाय बेयो मेथाइ होनजाबाय नालाय मेथाइ होनजाबायब्ला बेखौ मुलुगाव माब्लाबा समाव आथिखालावथ' जोंनि बाथौ धोरोमनि सायाव ओरैबायदि रिसार्च खालामदों इउनिभारसिटियाव फरायनाय गथ'फोरा जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै रिसार्च खालामनानै PhD हल्डार जानो आवगायदों आरो बिथांमोननि लिरनायानो उनाव बयजोंबो फरायजागोन बाथौ धोरोमा ओरैनो बाथौ आर'जआ ओरैनो बिथांमोननिखौसो गनायगोन बै समाव मा जागोन मोनथिगोना जों जुदि आर'जसो बियो सम फागनि जेबो बाथ्रा गैया आर'जआनो गोरबोखौ बावसोमनानै इसोरखौ आर'ज गाबबानो बे आर'ज जायो होनना बुंगोन बेबो नंगौ नाथाय बै बिजिरनायाव बे आर'ज मेथाइ जाबाय नालाय मेथाइ होननाय लोगो सम फागा फैयो सम फागाव जुदि जोङो दानिफ्राय बेखौ गोरोबहोआबा जोंनि बाथौ धोरोमनि आर'ज मेथाइ होननायनि स्टेन्डार्डआ ल' जागोन बिनि मानदान्दाया गाहायाव थांगोन ओंखायनो जों मिथिनायाव दा जों मिथिनायखाय जों मिथिनानैबो बुङाबा जोंहा दाय जागोन दा एसेयावनो नावमान आङो गाव गावनि सिनायथिखौनो होना लानाय जोंहा नै बिथां अनिल बसुमतारी बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि नेहाथारि बिथाङा BMUS पास थारमाने देंखोनि मेथाइनि अंक गोरों बेनिफ्राय दा बुंना लायबाबो जानोसै आंबो टप्लायाव BMUS दा जोङो मिथिगौ आरोखौ जों मिथिनानैबो बुङाबा जा दाय जागोन होननानै जों बेखौ बुंबोबाय थादों ओंखायनो सम फाग बेखौबो जोङो फल' खालामनांगोन होननानै दिनै मेदाघाट बियाबनि नैबे रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोब्बा लानानै आर'ज मेथाइ बादायलायनायनि बिजिरगिरि मासिनिफ्राय बेखौ आङो फोरमायहरदों दायोनि खोथाया बयबो सम फागखौ नोजोर होआलासिनो रोजाबलांबाथ' नाम्बारा एखे जाहैसिगोन सोरबाया जुदि सम फागखौ रोंखानानै मिलायखानानै रोजाबनो हादोंबा खिन्थु इया नाम्बारा बारा मोनगोन बे सम फागखौबो नायनाय जागोन ताल एन्ड लय होननायावनो देहेक आरो लाइलो होननायावनो बेयावनो थाफागोन नाम्बारा बियो आरो ओरै होननानै नोंथांमोना सिरियास जानाङा नोंथांमोना आगोल जेरै रोजाबदों दिनैनि समाव बेखौनो रोजाब नङाबा गुलमुल जाजोबगोन रेसननि बाथ्रा फैयो ना होमबा बियो खिन्थु उननि थाखायसो खावलायदों आं उनफोराव बेखौ नोजोर हो जोंहा सम फागखौ बा देहेक एबा लाइलोखौ बुजि मोननाय मानसिफोरनियाव एसे सोंना ला अब्लानिया बेखौ स्र' जागोन जों उननिखौ नायनानै बुंदों इयुननिखौ नायनानै बुंदों जोंनि आर'जफोरा जेन जोंनि आर'जनि मानदान्दाया जेन गाहायाव फैया आरो दा जोंहा इउटुबाव गोबां गोसारखाना दङ बेफोराव गोबां गोरोन्थि दङ जोंनियावथ' दिनैनिया इउटुबाव आपल'ड जाया बेखौथ' जों बुंनो हाया नै जांखानानै दोनबाय थादों बे आपल'ड जागोन जायबा बे गोरोन्थियैनो सोरबाया सोलोंगोन आरो जोंबो सोलोंदों गोरोन्थि जेसेबां आपल'ड जाना दं बेखौनो सोलोंदों जोङो बेखायनो जों गोरोन्थि थांबाय थादों खिन्थु दिनैनिफ्राय उननि खिनिखौ जोङो रोखायै थांनो थाखाय आवगायनांगोन बेखौ आङो खावलायबाय दिनैनि नैबे साइनासालि दा बेयो बेनिफ्राय जोंहा मोनसे थागोन बिनि नाम्बार जि दहायनो बुंखादों बिनि उनाव थागोन जोंहा फोजोबनाय बे फोजोबनायफोराबो सरासनस्रा जोंनिया जाखायो
माब्लाबा माबाफ्रा रिहार्सेल खालामनायफ्रा एसे थिग जायाबा बेयाव हयथ' सोरबाया दोनग्रा सोरबाया दोना सोर माने रोजाबनाया दोनबाय दोनाखै बेयावनो दामजुआ दोनो माब्लाबा रोजाबनाया जोब्बाय दामजुआ दामबाय थायो नङाबा रोजाबनायजों दामजुजों मा समाव दोनोब्ला जोंहा खोनानायाव मोजां खोनायो बेखौ जोङो नायनाय जागोन दा फोजोबनायाव 5 नाम्बार थागोन दा गुबैयै बेखिनियाव दा गोलाव बुंला आरज बादायलायनायनि नेमखान्थि हिसाबै बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बादायारि बिथांमोना खोब मोजाङै खोनासंदों आरो जोबोरैनो बुजि मोननो हादों बादायलायनाय हाबाफारिया जागायनायनि सिगां मेधाघाट बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसामोना खेराइ मोसानाय दिन्थिगोन बिथांमोनखौ जागायनो थाखाय खावलायनाय जाबाय
रोजा साबायखर थाबाय बाथौआ सब